दिनै बड'फा हाउस एबसुनि गाहाय मावख'निफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो जोंनि खौरां मेलाव बाहागो लादों जोंनि एबसुनि माखासे मावथि लोगो बिथांमोन। जोङो गुबैयै सिगाङावनो नोंथांमोननि गेजेरजों दाखालिसो जोबना थांनाय बिसायख'थिनि उनाव आसामाव दिनै गोदान सरखार जागोन। जोङो बिथांमोनखौ गासै देरहानानै सरखार दानो नागिरनाय आरो अपोजिसन थागोन जाय बिथांमोन 126सा एमएलए बिथांमोननिसिम जोङो गाहाम हामलायथि बावहरबाय जाहाथे आसामाव मोनसे गोग्गो दावगाथायजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि बायदिसिना समस्यानि सायाव समाधान लाबोयो बिनि सायाव जोङो खावलायहरगोन आरो बिनि माखासे जोङो दिनैहाय जाहाथे गोदान सरकारा जोंनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों माखासे दाबि लाखिगोन बेखौबो मावफुंनानै होगोन होननानै जों मिजिंथियो। दा गुबै दिनैनि जोंनि खौरां मेल लिंनायनि जाहोना जोंनि दा सोलिफुनाय फरायसालिफ्रा जिहेतु दान मोनसे जालांबाय बिथांमोनहा एकाडेमिक सेसन बादियै क्लास जागायबाय आरो फरायसाफ्रा फरायगासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो जोंनियाव जोंनि भारत संबिधानाव जों गुदि मोनथाय हिसाबै फान्डामेन्टेल राइट हिसाबै जोङो बिजाबफोरखौहाय थिग टाइमाव मोननांगौ आरो फरायसाफ्रा दासिमबो नाथाय बिजाबफोरखौ मोनजोबनो हायाखै। दा बिनि थाखाय जोङो सानो जे बेबादि किताब बा बिजाब मोनैनि थाखाय राइट टु एजुकेशना भायलेसन जागासिनो दङ आरो बेखौ लानानै जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानो जे गोबां जोङो दा नोंथांमोननो हरगोन कपिखौ माने क श्रेणीनिफ्राय जागायनानै 10 थाखोसिम जोंनियाव माने गुबुन गुबुन बिजाब फ्राय गासिबो बिजाबखौनो माने खम बेसि माने 1000नि बारा सोरबाया 3000नि बारा जेरै माने जोङो नुयो जे जारिमिननि खोथा क्लास माने 9, 8आवबो 10आवबो माने बिसोर बिजाबखौबो माने दिनैनि दिनावहाय माने जोङो नुबाय जे सानखान्थिफ्राबो माने 4377 गाहाम बिजाबानो गैया क्लास 9आव। थारमाने जोङो बुजिनो हायो जे बाहाय माने जारिमिनाबो 2945 गैया। दा गोबां फरायसाफ्रानो बे बिजाबखौ मोनहैनो हायाखै आरो बेजों लोगोसे क्लास 10आवबो जों नुयो माने समाज बिगियानखौ लानानैबो बाहाय 1922 माने बे बिजाबा दाबो फरायसाफ्रा मोनाखै। बड' एमाइल आरो फ्राय गासिबो 1 थाखो क श्रेणीनिफ्राय 10 थाखोसिम गोबां माने बेबादि बिजाबनि रिक्वायरमेन्ट दासिमबो दङ। दा बेखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन आसाम सरकार आरो आसामनि जे स्कुल बर्ड अफ स्कुल एजुकेशन बोर्ड जे दङ मानगोनां चेयारमेन बिथांनिसिम जों जोंनि लिरबिदांखौ हरगोन आरो बेबादि थाबैनो जोंनो बिजाबखौ मोनहोनो थाखाय जों खावलायगोन। आरो बेजों लोगोसे दिनैनि जोङो थांनाय बोसोरावबो जोङो हेंथा खालामबोदों जे इउनिफर्म राननाय इउनिफर्म मोनहोनायनि बेलायाव जोंनि हाई स्कुल स्टैंडार्डनि फरायसाफ्रा सेकेन्डारि स्टेजाव 11, 12आवबो दख'ना गानो। दा बेखौ लानानै गुबुनाबो सोरबा मेख्ला गानगोन ट्रेडिशनेल ड्रेस गानगोन गाव माहारिनि ड्रेस गानो। दा बेवहाय जोङो नुदों थांनाय बोसोराव माने पलिस्टारनि दख'ना बायजोनिफ्राय साप्लाइ सफैदोंमोन जों बेखौ हेंथा खालामदों आरो देग्लायबो जोङो बेबादि जाहाथे जानाङा आसाम सरकारा बा एसएसएआ आसामनिया बेखौ जोथोन लानांगौ जे आसामावनो मोननाय दख'ना आसामावनो मोननाय मेख्लाफोरखौ होनांगौ जाहाथे बियो मोनसे गावनि हारिनि माहारिनि मान सन्माननि खोथा दङ। आरो बिनि थाखाय जोङो दिनै खावलायगोन जे आसाम सरकारा खुनु पद्दाय जोंनि दख'ना आरो मेख्लाफोरखौ असनमान खालामनाङा आरो एसएसएआबो बेखौ असनमान खालामनाङा जोंनि बे ड्रेसखौ गावनि नंगुबै ड्रेसखौ होनांगौ दख'नाखौ होनांगौ। आरो दख'नायाथ' GI टेग जानायनि उनाव बियो मोनसे बयजोंबो गनायजानाय मिथिसार जानाय बियो मोनसे बड' दख'ना हिसाबै मिथिजायो। दा बेखायनो इउनिफर्मखौ बेबादि होनांगौ आरो एसामिसनि मेख्ला थायोबा मेख्लाखौबो होनांगौ। बबेबा स्कुलाव सुरिदार होयो सालवार होयो बेखौबो पलिस्टारनि गोबां जायगायाव होनानै जोङो थांनाय बारावबो प्रटेस्ट खालामदों हेंथा खालामदों आरो दाबो जोङो जाहाथे आसाम सरकारा स्कुल स्टेजाव एलिमेन्टारि लेभेलावबो शार्ट होनाय स्कार्ट होनाय बा पेन्ट शार्ट होनायाव जाहाथे फरायसाफोरखौ बेबादि खैफोदाव खोख्लैया मानोना पलिस्टार बा खम बेसेननि बिथांमोना बेबादि जाहाथे जोंनियावहाय फरायसाफोरनो बेबादि ड्रेसखौ दैथाया जों खावलायगोन जाहाथे कटननि मोजां ड्रेस आरो नंगुबै दख'ना आरो नंगुबै मेख्लाफोरखौ जाहाथे हरो बेखौ जोङो खावलायो। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिजाबजों लोगोसेयै दा फरायग्रा फरायसाफोरनि थाखाय लेखा लानायनि बेग गुबुन गुबुन आइजेंफोर हरनाय जायो फ्रियैनो जाहाथे बेखौबो थिग समाव हरो जाहाथे फरायसाफ्रा स्कुलाव थांनायाव जेबो उसुबिदा जाया बेखौबो जों खावलायबाय। दा बेजों लोगोसे जिहेतु गोदानै आसाम सरकारा फर्म जासिगोन बिथांमोना बिबान लागोन। दा बिनि उनाव
जों खावलायगोन जे आसामाव खालि जाना थानाय बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि मासि बा फोरोंगिरिनि पस्टआ जेराव जेराव खालि जानानै दङ बेखौ एलपि निफ्राय पिजिसिम बा एलपि लेभेलनिफ्राय इउनिभार्सिटि लेभेलसिम बिथांमोना बेखौ जाहाथे फुरा खालामनानै होयो मानोना बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि आंखाल बे आसामाव गोबां खालि जानाय दङ बेखौ थाबैनो सुफुंनांगौनि थाखाय जों खावलायो। बिनि उनाव बड'लेण्ड सरकारखौबो जोङो खावलायफिनबाय जाहाथे बिथांमोना दा कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव थाबैनो एबा गोख्रैनो बिथांमोना जि होनो थानाय एलिमेन्टारिनि जे टिचार एपइन्टमेन्ट बाखि माने आद्रा जानानै दङ बेखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो मानोना दा स्कुला जागायगासिनो दं गोबां फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल बा फोरोंगिरि सासे बा फोरोंगिरि गैयालासिनो गोबां फरायसालियावहाय बेबादि जेंनाफोर सोमजिगासिनो दं बेखायनो जों बड'लेण्ड सरकारखौ खावलायबाय जाहाथे बेखौबो माने थाबैनो सुफुंनानै होगोन आरो गोदान टिचार एपइन्टमेन्ट होगोन। दा बेजों लोगोसे जों मिथिगौ जे दानि जुगाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बा मेसिन लार्निंजों फरायसाफोरखौ दावगाहोनांगौ नाथाय जोंनि फरायसाफ्रा जुदि दासिमबो दान मोनसे जोबनायनि उनावबो जुदि बिजाबखौनो मोनाबा जाय बिजाबजों फाउन्डेसन बा जागायजेननायनि गियानखौ लानानै बिथांमोना एआइ सोलोंनांगौ दं बिथांमोना मेसिन लार्निंआव हाबनांगौ दं दा बेबादि मोनसे सुजुग सुबिदाखौ दिनैबो जुदि आसामाव बा जोंनि देशआव जुदि बेबादि माने बिजाब गैयालासिनो स्कुलाव थानांगौब्ला फरायसाफोरखौ गावनि गुदि मोनथायनिफ्राय नासयनाय जायो आरो बेखायनो जों खावलायगोन जिहेतु आसामाव निउ एजुकेशन पलिसियाबो इमप्लिमेन्ट जाबाय दा बेफोरखौ जोथोन लानांगौनि थाखाय जोङो गोख्रैनो जाहाथे 10 दिननि उनाव आसामा 10 दिननि गेजेराव जाहाथे फरायसाफोरनो बिजाबखौ होजोबो आरो 10 दिननि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेखिजाया राहा जोङो हय लामायाव ओंखारनांगोन बा जों धरना होनांगोन आरो जोङो गोनां जायोबा जोङो हाइकर्टआव आरोबाव रिट पिटिशन होनो थाखाय जोङो फान्डामेन्टेल राइट्स जिहेतु भायलेसन जागोन बेखौ लानानै जों हाइकर्टआव थांगोन आरो बिनि अनगायै बेखायनो जोङो बुंदों 10 दिन मानोना 18 मेआ बर' बिजों सान बर' बिजों फरायनानै थिसनजानाया 63 बोसोर जासिगोन आरो बेखौ लानानै दिनै आसाम नाङै बर' मिडियामा गोदान मिडियाम नङा हिसाबै जोंनि बे मान सन्मान जोंनि सोलोंथाइनि दावगाथायाव जोंबो गुबुनजों फेर फाथिनो हानायनि बा बेबादि मेसिन लार्निं एआइ लार्निंआव आरो फरायसाफ्रा डिजिटेल सिटिजेनशिपआव आगान होनाय समाव जाहाथे बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो आरो बे गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहोनांगौनि थाखाय आसाम सरकारा बिबान दङ मानोना बेयो फान्डामेन्टेल राइट आरो बिथांमोननि बेयो जिहेतु मावनां हाबाफारि बेखौ लानानै बे जोंनि बर' मिडियामा 63 बोसोर जिथु सोलिगाबाय बेखौ लानानै जाहाथे जोंनि सायाव माने जिहेतु बिमा बाथुलनि जे मोनसे नोजोर बेखौ जाहाथे खालामा आरो बेजों लोगोसे जोंखौ जाहाथे नासयनाय बाबै नाया आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जोङो सांग्राङै जुजिलांगोन आरो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा आरो जोंनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बेबादि गोलैसोनाङा बिनि सायाव जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों आसाम सरकार आरो बिथांमोननि जाय डिपार्टमेन्टआ बेखौ सामलायनांगौ जाहाथे बिथांमोना गोख्रोङैनो जोंनि दाबिफोरखौ खोनासंगोन आरो बेखौ जाहाथे थाबैनो जोंनो सुफुंना होगोन होननानै जोङो मिजिंथिबाय आरो 10 दिननि उनाव जोङो फिन आरोबाव हिसाब लागोन जाहाथे फरायसाफ्रा मोनजोबदोंना मोनजोबाखै आरो मोनजोबाखैबा जोङो जि राहाखौ लानांगौ जों उननि समाव लालांगोन।